गिबियावनो बयखौबो बोदोखौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय बेलासे समनि मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। अख्रां जिपिटिनि गेजेरजों बर' रावखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एबा AI नि जोहै नोंथाङा गुगोलाव मोननो हासिगोन। बर', असमिया, हिन्दी, इंराजि आरो बांला मोनबा रावजों सेकेन्डारि ट्रेन्सलेट जानाय जायखिजाया आयदानि सायाव सेकेन्ड समनि उनावनो मोनसे खन्थाइ, रायथाइ, लिरबिदां सोरजिनो हानाय खाबुखौ बे समाव अख्रां जिपिटिनि गेजेरजों मोननो हासिगोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि इडुकेसन बिफाननि बिबुंगोरा कमल बड'सा आरो माखासे स्टाफफोरनि नाजानायाव बिबुंगोरा कमल बड'सानि आंगोनि फिसाज्ला बिशाल डी बड'सानि हेफाजाबजों बर' रावनि बे गिदिरथार जाफुंसारनायखौ मोननो हादों। मैया 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै अख्रां जिपिटिखौ गुगोलनि एंग्ल' बड' डिक्सनारियाव फोसावनानै होनाय जाबाय। गंसे ई-रिक्शा आरो गंसे ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाय। जाथाया गौरीपुरनि बालाजान माहारियारि 17 नं राजालामायाव मैया बेलासे समनि 3 रिंगासोआव कुचबिहारनिफ्राय धुबुरी फारसे फैबाय थानाय NL01AF 0752 नम्बरनि ट्राक आरो गंसे ई-रिक्शानि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाया जायो। मिथिनाय बादिब्ला गंसे ई-रिक्शायाव सानै बिमा-फिसा दावबायारिफोर दंमोन, जेराव फिसानि थासारिया जोबोरैनो गाज्रिसिन जादोंमोन आरो उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथिनो मोननाय जादों। बङाइगावआव मोनसे इनाय जाथाया सोराङाव फैदों। सा-5 लांसुनिया हानजाया जरासे मोजां मोनलायनायनि सायाव अनागारियै साजा होनाय आरो सिगिनायजों लांदां आथोनारि हाबा मावनो नारसिन जायो। बे जाथाया बङाइगाव सदर पुलिस थानानि सिङाव थानाय फनसागाव कुसुवागावखौ फोनांजाबग्रा भुमेश्वर हाजोनि दै गोलैनाय ओनसोलाव सोमजिदों। अजदनि बादिब्ला सा-5 सुबुङा बिसोरखौ आथोनारि हाबा मावनो गनायथि होनानै गासै जाथायखौ भिडिअ सेबखांनानै उनाव लांसुनिया सा-5 मानसिफोरा भिडिअखौ भाइरेल खालामनो हुमखि होदोंमोन आरो रां बिदोंमोन। सेंग्रा मोजां मोनग्राखौ रां दिहुननो थाखाय मोनसे ATMआव दैथायहरनानै सिख्लाखौ लाखिना दोननानै बिखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। जरासे मोजां मोनलायनाय सेंग्रा-सिख्लाया मिथिंगानि समायना नुथायखौ नायनो फैनायाव बेबादि गिख्रंथाव मानसि नङै थासारिजों मोगा-मोगि जानाङो। उनाव जाथाया सोराङाव फैनानै सोमोन्दो थानाय सा-5 लांसुनियाफोरखौ बङाइगाव पुलिसआ खानो हायो। खाजानाय दायनिगिरिफोरखौ जिरेन सरकार, सेबराम सरकार, बिल्टु राभा, सुनित राभा आरो दालिम बर्मन होननानै सिनायथि होदों। अखा मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गावनायजों गंसे नखरा गोबां खहा। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि थानानि सिङाव थानाय 3 नं दक्षिण आमगुरि गामियाव सासे आबादारिनि नखराव अखा मोफ्लामनानै सारअन्थाइ गावनायजों मानै मोसौ हालुवाया थैनो गोनां जायो आरो बेजों लोगोसे न'नि लाइ-लथर जेरै दै मटर, मोब्लिब जगायग्रा आरो मोब्लिब मिटार गासैबो थेर-बेथेर जाजोबो। न'नि सा-4 सुबुंफोरा खुनुरुखुमै रैखा मोननो हादोंब्लाबो नखरनि मुवा बेसाद आरो फिसिनाय जुनारफोरखौ गाज्रियै खहा खालामना थाङो होनना खौरां मोनदों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।